हेल' लोगोफोर, आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो बयखौ फिन खनसे बरायबावनाय थाबाय लोगोफोर। नै दिनै जोंहानाव बैसागु बोथोर आरोना लोगोफोर। जोंनि गामिनिनो 4 नं बालिगरा गामिनिनो ना लोगोफोर। राव गैयै फावथिनाजोंनो गावनो हारसिंनो मेथाइखौ खननानै जोंहानि न'आव मोसाफैदों लोगोफोर। गावसोरनि मा खनदों गावासो मिथिसिगौ आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासे। लागाव बैसागु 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 जाबाय दे जाबाय जाबाय दे।